दिनै गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो ससे इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। जे लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननिसिम मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय आपकामिं बेन्ड पार्टी अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो पार्ट 2 नि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि ससे क्लिप्सखौ नायनानै लोगोफोर नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमबा बे भिडिअनि ससे क्लिप्सखौ नायनानै जों बे मिउजिक भिडिअखौहाय सोरखौ रोजाबनाय नुनो मोन्दों। एक्चुअली लोगोफोर जों बे आपकामिं मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबनाय नुनो मोन्दों मिनि बाला नार्जारि बिथांजोंनो लोगोसे रिंखां ब्रह्मा बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे आपकामिं मोनसे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ अबे चेनेलाव आपल'ड खालामनाय नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला आरबि फिल्म प्रडाक्सनावहाय दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवहाय सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन जों बेखौ मिथिथ'नाय जायाखै दे। थ' लोगोफोर आसा खालामो बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंहाय बे बेन्ड पार्टी पार्ट 2 अफिसियेल मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होलांबानो जाबाय दे लोगोफोर।